गोबाव समनिफ्रायनो दा हयथ' जोंथ' गैयाबो जानो हानाय आइ आफामाबो गैयाबो जानो हानाय बे समनिफ्राय माने बेयाव दालां गैखाया बे सिगां थानायनिफ्रायनो दालां गैखाया बेनिखायनो जों हान्थिनांगौ जाना फैयोबा माखासे जों स्कुल थांनो गोनां जायोबा बेखौ बारस'ना थांनो गोनां जायो आरो माखासे गरमारा फरायो माखासे निसामारि फरायो कलेज थाङो बिथांमोननिफ्रायबो गासिबो माने जों मोनसे बुस्थु लांनो हायो होनो सानबाबो माने जाया आरो दै देरनो थाखायनो मालाबा कलेजानो बन्द जानो हायो थांनो समाव मालाबा परिखा थांनो समाव जायोबा जों मालाबा थांनो हाया जायो बिनि थाखाय माने जोंनि सरकार दा सरकार दानायसिम जों माने आबदान खालामदों जे जिथुनाखि जोङो दालांखौ बहायना होयो जेन आं बिथांनिफ्राय माबा खालामबाय थादों आरो सिगांनिफ्रायनो बेनिखायनो आं रायजोखौ सरकारखौ बुंहरनाय बायदि जादों दि जोंनि बे माखासे दलंखौ जेन थाबनो बहायना होयो आं बेसो आसा खालामदों बे हालामाव दालांनिल' माबा जेंना दंना ना आरो गोबां जेंना दं जोंथि जेंना दंबोयो दालांनि जेंनानि अनगायै आरो जोंहा लामा सामा गथाय हाब्रु गोजा दासिमबो आइ आफानि समावबो दासिमबो लामा मोनसे मोजां गैया दलं मोनसे मोजां गैया जोंनिफ्राय लाङो नांगौ बायदि भटखौ बिनानै लाङो बिथांमोन दासिमबो बहायना होआ थांनाय इलेक्सनाव बिथांमोना बुंदोंमोन जे जोंहा अशोक सिंगाल बिथाङा जोंनिफ्राय माखासे खोथा होदों जे नोंथांमोननि लामा पदलि दालांफोरखौ जों बनायजोबना होगोन होननानै नाथाय दासिमबो गैया आजि बहुत बोसोर जालांबाय दासिमबो गैया ओंखायनो जों आह्वान खालामदों दे बिथांमोना जाहाथे जोंनि लामा सामा माखासे दालांफोरखौ बहायना होयो जेन आं आसा खालामदों आरो जोंनि बे ओनसोलाव जोङो अनेकथा माने एमएलएखौ जों माने देरहाहोदों जों कंग्रेसनि फालरफोराबाबो जों कंग्रेस एमएलए एमपि बायदिसिनाखौ देरहाहोदों बेनिफ्राय दा बर्तमान बिजेपि माने एमएलए बिथांमोनखौबो जोङो जोंनि उसुबिदानि थाखाय सुबिदा मोनथों होननानै बिथांमोना बुंनाय बायदि जेनेबा जोंखौ देरहाहोब्ला जेनेबा जों माबा मोनसे सुबिदा होगोन नोंथांमोननो होननानै जोंनिफ्राय भट लादों खिन्थु जोङो दा बिथांमोनाथ' देरहानानै गादियाव जना दोङो नाथाय दिनैसिम जोंनि फारसे नायफिननायखौ जों नुनो मोनाखै बेबायदि आरो दा नोंथांमोना नुदों दा दैमा बे दैमाखौथ' कंग्रेस सरकारनि दिनावबो माने बुंदोंमोन आरो बेनिफ्राय दा रास्ता पदलिखौथ' बुंगासिनो दोङो स्कुल बायदिसिना बेफोरखौबोथ' बुंगासिनो दं मेडिकेल बायदिसिना बेफोरखौ बुंबाय थादों नाथाय दिनै जोङो बेफोर सुबिदाखौ मोननाय जायाखै आरो दा बेखायनो जोङो माने बेफोरखौ सरकारा दा जिहेतु माने कंग्रेस सरकार गैयाबाबो दा माने बिजेपि सरकार दोङो बिथांमोना जिहेतु जोंखौ माने नायफिनो बिनि थाखाय जोङो खावलायदो आरो आथिखालाव हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम मा खावलायनो सानो आथिखालाव दाथ' बिथाङाथ' जोंनिफ्रायनो माने मन्थ्रि जालांबाय बेखायनो बिथांनिफ्राय जोङो जिखिनि जोंहा मोन्थाय दोङो बेफोर मोन्थायखौ जोङो मोननो लुगैदों आरो बेखिनि मोनबानो जोंहा रायजो राजा गासैबो माने खान्थियाव थानो मोनगोन आरो पुनर बिथांमोना बेबायदिनो जोंनि रायजोनिफ्राय भट मोननानै देरहानो हागोन आरो बेबायदि आरो बेनिफ्राय जोंहाथ' आरो लामाया अनेक दंबावो अकल बे दैमानिल'सो समस्या नङा लामानिबो समस्या दङ बेबायदि आरो खस्थ' जायो हाब्रु जायो दैया बाराया बारनो हाया गथ'फ्रा फरिखा होनो गोनांबाबो फरिखा होनो समाव हालायलाङा फरिखा होनो बिनि थाखाय बे लामाखौ साक्सेस खालामना होबा हामगौमोन दलंखौ होबा हामगौमोन ओमफ्राय जोंनि खन्द'आवबो बेयाव अंगनबादि स्कुलबो गैया स्कुलफोरनिबो सुबिदा गैया सुबिदाखौ खालामना होनांगोन सारमोना बेखौनो बुंनानै आङो फंनैसोखौ बुंनानैनो दोनथ'बाय आरो एमएलएखौ मा बुंनो सानो बेयाव एमएलए माने जोंनिफ्राय बहुत भट लायो बिसोरो उमुक होगोन तुमुक होगोन होननानै लामाखौ फाहामना होगोन स्कुल होगोन होननानै बुङो नाथाय होआखै दासिमबो जोंनिफ्राय बहुत भट लायो थगाय बिदिनो गावसोर भट लानानै गावसोर देरहाबा जोंथिं नाहरा नुयि बायदि खालामनानै थायो मा खावलायनो सानदों दा सरकारनिसिम दा लामाखौ फाहामना होनांगौ दलं होनांगौ स्कुलखौ एसे सुबिदा खालामना होनांगौ गथ' गथायफोरनि थाखाय गथ' गथायफोरा उन्दै गथ' गथायफोरा माबा अंगनबादि गैया अंगनबादियाव फरायनो मोना ओरैनो बेखार जाना दङ बेफोरनि थाखाय एसे सुबिदा खालामना होनांगौ सारमोना बेखौनो बुंबाय आरो आङो